नामा? नोंथांखौनो बुंदों नोंथांखौ बुङाब्लालाय सोरखौथो बुंनो दानिया बुंदो मा बुंनो सानदोंमोन नोंथाङा बबेनि आरो नोंथांनि मुङा मा आं बै नुहुरनाय दुमरुगुरि गामिनि आंनि मुङा सोरां नार्जारि बै नुहुरनाय दुमरुगुरि गामिनि मुङा सोरां नार्जारि जाबाय दे जों गासैबो मिथिजोब्बाय दे दानिया एसे आगोलावसो दामनाय सिफुंनि देंखोखौ दामदो जों बयबो मोसागोन बयबो मेथाइ खनगोन जागोन दे नाथाय मोनसे बाथ्रा मा बाथ्रा आंनियाव आरो गुबुन मोनसे सिफुंनि देंखो दंबावो बै मोनसे सिफुंनि देंखोआसो मोसानो जोबोद समायना जागोन नंगौ नामा दे बिदिब्ला दामदो दे लोगोफोर थियारि जादो सोरां दामदो दे जागोन आं दामनोसै नोंसोर मोसादो नोंनि मुंखौ मा होननानै बुंदोंमोन? मन्जु होनना गाबज्रिबानो जागोन। दा आंनि सेराव फैनायसै। जागोन दे। बुंदो मा
आंनि खुदिनि गिबि नुजेननायावनो आंनि गोसोआ आंबो खुदिनि नोंखौ गिबि नुजेननायावनो आंनि फाग्लि गोसोखौ मानोबा हमथा हाया अन्जु सोरां आं थांनोसै जानो हागौ लोगोफोरा गावबा गाव न'आव सहैजोब्बाय आफाया आंखौ नेबाय थागोन नाथाय सम मोनोब्ला गाबोन एसे फिन फैफिन आं नोंखौ नेबाय थागोन जागोन सोरां आं गाबोन फिन फैफिनगोन नों थादो सोरां आं थांनोसै थागोन नों सफैबाय जोबोद मोजाङानो जाबाय जों सानैनि बाथ्राखौ मोजाङैनो सावरायनो हासिगोन नङा होनबा मन्जु सोरां नों रंजादों नाथाय मा मन्जु ना नोंखौ सोरबा गाज्रि बुंदों नामा सोरां आंनि बेबायदि हारसिं बेरायनायखौ आफाया हेंथा होदों जानो हागौ गामिनि मानसिफोरा आफाखौ माबा बुंदों दा बिदिब्ला जोंनि राहा मा जागोन मन्जु जोंनि मोजां मोनलायनाया जेबो साननो नाङा सोरां आंनि मोनसेल' आरज नों आंखौ नोंनि सुरै बिखा गेजेराव अराय समनि थाखाय जिरायनो खाबु मन्जु नों बेफोरखौ मन्जु नों गोसो बोथाय बुहुमनि दाउसिन दाउला दंफां लाइफां बै बोहैबाय थानाय बिमा गंगा गासैबो साखि जानानै थागोन नोंनि जिरायनाय जायगाया अराय सान आंनि बिखा गेजेराव मन्जु आंनि बिखा गेजेराव मन्जु
गुवाहाटी नोगोरनि रबीन्द्र भवनाव मोसानाय बादायलायनाय जागोन बैहाय जोंनि हानजायाबो बाहागो लाहैगोन नों थादो सोरां आं थांनोसै लोगोफोरा आंखौ नेबाय थागोन सोरां मानसिफोर मेगननि गोजान जायोब्ला गोसोआबो गोजान जायो होननानै बिदियाव नोंखौ बिदि दा सोरां थार गोसोजों मोजां मोनलायनाया बिदि जानो हाया सोरां आं नोंनिनो जेब्लाबो थैस' थांस' नोंनिनो जाना थागोन सोरां गुवाहाटी नोगोरनिफ्राय फैनानै बेवहाय आं नोंखौ लोगो हमफैफिनगोन थादो सोरां आं थांनोसै लावनांगि सेन्टारनि सेंग्रा सिख्लाफ्रा गुवाहाटी नोगोरनि रबीन्द्र भवनाव मोसानो बादायलायनो थांनो थाखाय थियारि जागोन गाजा गोमजायै लोगोफोर जों दानिया बयबो दोंसे मेथाइखौ खननानै मोसागोन गुबुन हारिनि मेथाइजों मोसागोन ना जोंनि हारिनि मेथाइखौ खननानै मोसानाय आदा बिजिरगिरियाबो बर'खासो ओंखायनो जों बर' हारिनि मेथाइखौनो मोसाथारनांगोन जाहाथे सेथि बिजिरनायखौ जों मोनो जागोन बेनो जायो सेथि बिजिरनायखौ जों मोनथारनांगोन लोगोफोर गासैबो थियारि जागोन 1 2 3 मानसिफ्रा
खाफाले लिरनाया जेब्लाबो फेलें जाया होननानै बिदिनो रबीन्द्र भवनाव मोसानो बादायलायनो थांनाय मन्जुमोननि हानजानि गारिया हरखाबै लामा गेजेराव एक्सिडेन्ट जाबाय नाथाय खाफाला मोजां मन्जुमोननि हानजाया एक्सिडेन्टआव रावबो जेबो जायाखै नाथाय बे बाथ्राखौ सोराङा खोनानानै उल्थासो साननानै गाज्रिखौ गोबानानै लाबाय आरो मानसि गियान गैयै बायदि हालाय हाफाय दाहा बिखारजों गाबलायनो हमबाय मानसि गियानखौ खोमानानै लाबाय नों दुखु दाहा खालामसैसा नों नोंनि सोरांखौ फिदिंनानै मोनफिनगोन नों बै बोहैबाय थानाय दैमानि दैखौ आखाइजों लांनानै बिनि मोदोमाव सारना होब्लानो सोराङा फिन मानसि गियान मोनफिनगोन नों गोबौ दाहा खालामसैसा थाबैनो दैखौ लांनानै बिनि मोदोमाव सारनानै होथा थां फिसा थां जागोन बिमा
थांनानै दं मानसि 왜 थांनानै दं आंल' नङा सोरां आंनि गासै लोगोफ्राबो गारि एक्सिडेन्टआव रावबो जेबो जायाखै मानसि आं नोंसोरखौ नांखायावनो जाबाय सोरां जों बेफोरखौ उनावबो सावरायबाय थासिगोन लोगोफोर जों दानिया सोरां आरो मन्जुनि मोजांनि थाखाय जोंनि खौसेथिनि थाखाय मोनसे रंजानानै मोसादोंनि अराय सान देरनानै थाथों सोरां मन्जुआ बर' हारिनि गेजेराव हारिमु जानानै थांनानै थाथों हाबा जानो गोसो गैया नामा? माबायदि बाथ्रा दानि मुगायाव रं नाम्बारजों हाबा जानाय अनजिमा गैला जाबाय फागुनदानि थिं थिं सान्दुङा साथा हमनानै बेलाय बेलाय बबेयाव थांनो बेलाय बेलाय बबेयाव थांनो
가랑 루파 돈 정보티 제미 바 파기야 Lagay.
जानाय लोंनायफोरा मोजां सोलिगासिनो दंथ' आं थानायाव नोंथाङा जेबो साननो गोनां गैया फंबाय जाग्राया जागासिनो दङ संग्राया संगासिनो दङ नंगौ नामा आरो रानग्राया रानगासिनो दङ दे मोजां जादों फंबाय नों रायलाय जानाय लोंनायानो मोजां जायोब्ला स्रां स्रां जानायखौनो आं नागिरो मा ओइ मोजां थांगो हाथायानो नंबावाखै बिहामजो मोननायखाय सना रुफा गाननायखौथ' मोजां नुदों नाथाय आखल आखुआबा माबायदि बेफोरखौ आरो जों बोरैहाय हाबाया मा बेदर अमा बेदर ना बेदर होदोंमोन सार आरो लोगोसे गाइखेरनि लोगोआव रसगल्लाबो बर' मिडियाम इंलिश मिडियाम दंना गैयामोन खोनासं आरो गोसोआव लाखि बर' मिडियाम जौग्रान इंलिश मिडियाम जोंनि हाबायाव बाहायदों बायाखैमोन बेफोर बेसादखौ नोंसोर हाबायाव लादों लायाखैमोन एसेल' लाथारदों सार एसेल' एंग्रायाबो सोरमोन Dania mana enggak? Jauh lebih besar.
생각이 난다. 간지 그때 그거는 위험이 걸리고 심해하다. Datang mau kali siapa? Datang mau kali siapa? 비암전이 가까이 있으나 한다시도 몰라요. 비암전에 좀 고다볼 탱크다볼 아파서. 마마한테 저는 비암전 와서 고시대 만든 시대만든. 집에 가지만 비암전 빼놓고는 이제라 비암전 하나 빼놓고는 비암전 하나를 잘하지. 저희 나이 오라고 비암자 빼놓고 비암자가 나타난 것. 아 비암자들이 비코하는 또 구수하고 아무거나 비암자 빼놓고 나지 하나만 잡아 아 옆에 마음을 타는 거야 여기 잠깐 아 미안해 하야 하나 때문에 너 나는 하고 너희들은 그래야 하고 네 거기 들어오면 하면 너희들은 그래야 하고 세상 태어나네 아들 하고 나는 내가 나 못할 줄 알게 내 니아가 이리를 가보자고 내가 이 씨앗을 싸움을 그 자리에 잡아 야 어이 그래 여기들 아니야 아유 어머니 이마 믿었구나 아우리나가 아야 내 그런 말을 그만 Dia balas tinggal. 아, 나 잡을 시간.